फंबायाथ' बारा गियान बुंबाय था आफादगिरिया नोंथांमोना आफादगिरिनि दारिखौ आन्दाज खालामना खालामाखै दारिखौ मा जुन्थुआ बिदि दारि थायो दे बोरमा नाथाय आं बेखौ बोरमा खालायाखै थायो आरो बिथांनि बायदि बोरमा ओरैनो दा सानसेखालि दाबसे गामियावहाय मा जाखोनो सासे बेयाव दारि गोनां बिथाङाबो थाङोबा जानो हागौ दारि गोनां गोलाव आरो बिथांनि गोलावखि आरो बिजौथिं ओरै खालायनाय इसोरनि गाहाम बाथ्रा बुंग्रा फैबायनो माबायदि फैदों बियो जों दिनै बे बुहुमाव फैनानै जों गासिबो इसोरनि फिसा जाबाय आरो सासे बुरैया लास्टआव जिरायगासिनो दङ बाथ्राया बेबायदि गैया आरो बै बुरैया बुहांनायनिफ्राय ओरैबायदि गाबबाय गाबनायनिबो खारन दङ आरो बेयाव आन्दाज खालामथ'वाखै आरो बै बुरैखौ जों दिनै इसोरनि फिसा जानायखाय जोंहा मा जानांगौ जोङो अरायबो बिनि खाथियाव थानांगौ आरो हिन्जावा रौ रौ गाबसिनबाय माने नाहरबाय बियो आयौ बे बुरैयालाय मानो गाबखो जाबाय आरो दानिया बेहा बरायहांदोंसो बा मानसो लाहांदों बेयावनो थिग ना गाबखाबायना बियो अब्लानिया मा जाहैखो बे हौवायाबो दुखुजों बुंसै आरो इसोरनि फिसाखाय इसोरनि खाथियाव आरो बुरैया बारानि सायाव बारा गाबो बारानि सायाव बारा गाबो बेनिखाय बेबो थानो हायो गाबसुला हौवाया जा मेगन मोदै गनानै दलद जिरायहैबाय आरो बेनिफ्राय गेजा बायगोन ना मानो बिथाङा हथ खारलांनानै बे बुरैखौ लोगो हमबाय आबै नोंलाय दोहैलाय मानो आंनि मेसेज होनायाव गाबनायमोन जाबाय आरो आयै आबौ माबो बुंनो आरो जोंहा नोंनि दारि गोनां बायदि मासे बोरमाया मिया गोमाबाय बे बोरमानि महरखौनो गोसोखाङै गाबदां अमा आहा मोनसे इउटुब चेनेल दङ आं सानदों गासैयाबो इउटुब चेनेल दङदां आंनि बेबायदि माबाफोरखौ नायनानै गावनि चेनेलाव सोनानै लायो आरो नाथाय आं खावलायदों सो ला दिन्थि आंनिखौबो साबसक्राइब खालामजायो आरो लासैसो बुंबावनोसै आरो खावलायनायदों आरो जियानो जाया मानो दानिया मा जाखो आं जेब्ला 2004आवहाय जोंनि उदालगुरिनि मेन टाउनाव प्रि ख्रिस्टमासनि थाखाय आंखौ हांख्रायदों बे समाव आंहा साइकेल गेरेब रेब दं आरो थफ्ला गिजि लायो आरो आङो साइकेलाव सलायबोबाय थादों जेब्ला सलायबोबाय थायो अब्लानो आंनि लोगो आंहा साथाम लोगो दङ जय कुमार मितुल होननाय दं आरो बे मितुला बयनिख्रुइ जों साथामनिख्रुइबो गोजौसिन आंनो गाहायसिन थायो आरो बेनिखाय फट'आ आंनो बयनिख्रुइ गेजेराव थाबाय थायो दा बिथांमोनखौ नेबाय थानायाव सासे हिन्जावसा ओरैबायदि बिउटि पार्लारनिफ्राय ओंखारबोनानै ओमफ्राय आंथ' सानदों मिनि हाले हाले फैनायखाय आंबो साइकेलाव सोना लायनानै मिनिनोसै आरो मिनिबाय खाथियाव सफैबा आंखौ थट जोंबाय आरो दानिया मालाय उनथिं बै माबा पालसार गारि लानानै बेखौ नेगासिनो दङ आंहासो मिनिफ्लांबाय थादों आरो जि दुखुजों आङो दाना साहा लोंहैसिगोन जेब्ला साहा लोंहैयो दा दुखानावहाय साहा लोंहैबा माने आं थांनाय देवरावसो बिनि न'खराव ओंखाम जाना फैनायमोन बेबायदि समायाव आरो सासे बै हिन्जावसा गथ'आ फैनानै सार आंखौ सिनायाखै होनदों
आं मोखांखौ नायनो गिनाय मोनदों हिनजावफोरखौ मानो बांद्राय जाबायना लासै नैबे गाबहें रायलायो आरो आङो जोबोद खुसि मोनो नोंनि बै भिडिअफोरखौ नुनानै जोबोद खुसि मोनो आङो खुसि मोनोनो नाथाय गाबहें आरो बिथाङा आरो सासेखौ लोगो मोनबाय आङो बे जाबाय बेहा मिनियाबानो थानो हाया मिनिनायल' आरो बियो ओरैबायदि आइया नोंनि भिडिअखौ नुनानै मोजां मोनो आं सोंबाय माहा थांनायमोन फंबाया लायना होनबाय लाथो बुंनोलै आं हिनजाव उदैखौ सानानै हस्पिटाल नुनो हायासै उदै सानानै दोङो दा हस्पिटालाव जि आइखां बायखां दोङो होनबाय आरो हिनजावा उदै साना दोङोनो आरो जि मिनिसो खोन्थादों आंनो मा खहा जागोनलै बेलाय न' बिदि फाखो दामा दानिया जि बायदियानो खोन्थादों बुंबाय मानोथो एसेबां दुखु जायाखै होनबाय मा दुखु जायाखै आङो हरसे उन्दुनो मोनाखै आङो थाखा फैसानि जि सिन्था थाखा फैसानि जि सिन्थानो सासे लोगो मोनबाय आङो बे मानसिया ओरैबादि मेगन गिदिर गिदिर जाहा बै नोंथांमोननि बिशप सारमोन बायदि आरो नाथाय बिथांमोनबायदि अनसुला बेबो ओरैबादि मोद्रां थायो नायबाथ' बिथांखौ गिनाय मोनजानो आंथ' फैजेनबा माथो होनो हागोनदि हायादि जादोंमोन आरो बिथाङा बिशपनाय लोगो लोगोनो जि गोसा गप मावदों मालायफ्रा गोजांदों होनना बुंदों आं गोलोमलायदोंसोमोन आरो बिथा हेन्डसेक लाबाय आखाइजों आखाइ थैया मिलायबाय मानियासो गुसुआ स्वेर माने थिग जाबाय आरो सारदों दानिया मा जाखो बेबादि सासे मानसि लोगो मोनबाय आंखौ लोगो मोनो होनबाय बाब माथ'नाय होनबाय जाबाय बोराब नायहेन आरो बिनि माथोआ बाब माथ'नाय सालोंबाय जाबाय आरो जोंनि उदालगुरिनि माथोथ' सालोंबाय जाबाय आरो ओमफ्राय आं सानदों गिदोंमोन आरो आङो सालोंनो लिंहरनायखाय फैबाय दानिया बिथांमोना दोंसे मेथाइ खनबाय आरो बिथांमोननि मेथाइआ जाया हें मेथाइ खनो बे ओरैबायदि खनबाय मिनि हालेलुया मा मेथाइ खनखौ मिथिबायना जाया मिनियाबा थानो हाया बे ओरैबायदि मेथाइ खनबाय सुबुंनि जिउआ गैयाबानो गोसो सुबुंनि जिउआ गैयाबानो गोसो फिननायनि सिरि बिथाङा भिडिअ खनबाय आरो सासे जाय गाबहें बियो माबा मोनसे मेथाइ खननायमोन बियो बे मेथाइआ जाबाय इसोर नोंनि सोरजिनाय आगोलनि केसेटनि मेथाइ आरो बे इसोर नोंनि सोरजिनाय बे बुहुमा बेबायदि खनबाय आरो बिथाङा सासे जाया बोराब बांसिन मेथाइ खननाय बेयो दोंसे मेथाइ खनबाय बे जाबाय मैयासो मोनदां जोंहा बै आर'ज मेथाइ खनदों आरो गिनाङा आंनि जिउआव होननाय मेथाइ खनदों दाने बे मेथाइ खननाय आरो बेयो गिनाङा आंनि जिउआव
Video pun beres. Sampai sih, bisa nonton baik.